guys, what's up and welcome back to my channel. So bore by the time good in best special video sim guys. So ini jeng khamna gedang. Challenge. So dini ang deng lagi sedang ani contestant atau ini Zuri Boro and Boro ni famous singer Nita Muni Boro. So dini namuna bodi tagra मोनसे food challenge लुगैना ना बड़ी interesting जागोन food challenge आ. जो जोबजासिम नामा video को. So di daizel ladang नै 20 टाका नि माने puska ना. So naik sistem pas zakazin no ba. So जोंथ' दायो food challenge खालामनो नागिरदों बेयावहायनो जायनो हारिगोन माने बेयाव माने जों मा थोनो माने खालामनांगोन आरोना उनाव मा आं नङा दै बेसो खालामनांगोन जाय हारियो माने गाथिक आंनि जाय हारियो बिनो मस्ला जिथिगोन So दायो guys जों start खालामसै okay ready सेवरे थियाव 1 2 3 go दायो जोंनि चेलेन्जआ जोब्बाय स' नोंथांमोना दा रिजाल्टखौ मोनबाय जाखागौ नै जोंनिया मा बुंदा बेनो बिथाङा जोंनिया हारने बिथाङा So guys जोंथ' food challenge खौ खालामखांबाय नै निताया आगैया जोंना जाजोबनो हायासै नै ओमफ्राय गोरबाथ' आगोल खनसेयाव फार्स्ट टाइमावबो जिखिदोंमोन ओमफ्राय लोगोसे आंबो माने माबाबाय आरोना जाजोबनो हाबाय आरोना खिन्थु आगैया हायासै स' आं जों सिगाङावनो बुंखादोंमोन जे जि माबायो जि बुङो जि खालामथोनो बे खालामनांसिगोन होनबा दा बबायसि नोंहा आरोना दायो जाबाय था तिखिना जि आगलायदो दा नों जोंखौ जाहोगोन ना नों जाजोबगोन दायखो होनबा दा मा खालामनांगोन आगैनि दाया बांद्राय गोरा होला मानोना जों अनो आगैखौ नङा होमबा बे रोंखानायखौनो गानखौनो मोनसे मोजां खननो थाखाय खावलायनाय जाबाय दा गान खननांसिगोन रेडि नोंथांमोना खोनासंनो रेडि जादों दायो गानखौनोसै सब दे गारमाखौ मोजां थि खालाम ओके मा खनगोन लोगोहाय लोगो गोसोआव लिरदों लोगोहाय लोगो गोसो मेवखांदों दाउ खौवौनि मेथाइ खननायजों बैसाग दाननि गोसोआव लिरदों मिन्ना चलो लोगोहाय लोगो गोसोआव लिरदों लोगोहाय लोगो गोसो मेवखांदों दाउ खौवौनि मेथाइ खननायजों बैसाग दाननि बार बारनायजों गोसोखौ आंनि मोथो गोसोखांदों दुखु दाहा बावनानै हांमा हांसा गारनानै हायला हुइला मोसाबायनो गोसो जादों लोगोहाय लोगो गोसोआव लिरदों लोगोहाय लोगो गोसो मेवखांदों guys bagaimana videoku ada punya zamanku bener please komen sama ketabanan zabai so guys दिनैनि भिडियोखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय so भिडियोखौ बयनाबो प्लिज कमेन्टआव खोन्थाबानो जाबाय आरो सोरबा चेनेलाव निबा चेनेलखौ प्लिज साबस्क्राइब खालामबानो जाबाय एन्ड शेयार खालामनो दाबावसै guys so guys दिनैनि भिडियो बिखायनोसै so दिनैनि थाखाय bye bye so next video लोगो मोनफिनसै guys
लोग है